खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। रौता देउरिगाव गुदि फरायसालियाव रबट बायदि माइरं गाज्रि मोननो हादों। जरनाय सिलिखागुरि गाहाय खुन्थिया गायसनदों। दिसेम्बर दानाव खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जरनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरसालि लोगोसे बोसोरसालिया जथुम्मा खुङो। उदालगुरि जिल्ला किक बक्सिं एस'सिएशननिफ्राय नेशनेल किक बक्सिं 2021 गवा रायजोआव जानाय बादायलायनाय गासै 3 बादायारि बिथांमोना देरहासार जानानै मेडेल मोननो हादों। लक्ष्मीपुर दख'रा बर' फरायसा आफाद आरो गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफाद बिबान लानानै गावखौनो हारिनि थाखाय बाउसोमबोनाय नबिन बसुमतारिनि मैया सारादु। कच राजबंशीखौ जाहाथे रावबो राजनैतिक हाथियार हिसाबै बाहायनो नाजाया बेनि फारसे नोजोर लाखिनानै कच राजबंशी फरायसा आफाद जथुम मेल लादों। भेक्सिन लानायनि सायाव सांग्रांथि जिल्ला बेंगिरिनि बानजायसालि देंखोनि खौरांगिरि मेल। सानै बिसालथिया बयलार दाउ फिसिनानै गाव गावखौनो सुंथानो हानायजों लोगोसे नखर खुंनो हादों। मानास सिनिक इक'-टुरिज्मखौ दिसेम्बर दाननि गिबि सप्तानिफ्राय दावबायारि बिथांमोननि थाखाय बेखेवना होनाय बिथांखि लाबाय। समाज सिबियारि सुदु ब्रह्म लालमथि आरो चाटबिन्दो गामि थागिबि सा 30 निबो बांसिन गोरिब सुबुंफोरनो गोजां बोथोरनि कम्बल दान होदों। 14 साननि हाबाफारिजों खुंजानाय हारिमु दामनाय देनाय आरो मोसानाय फोरोंथाय बादाया दाखालि थुंगेबाय।